नै रानि आयदाखि हारसा आबौआ नैबे जोंफोरनि सायाव प्लास्टिकखौबो होना गालांबाय माने न' बायदि खाना गालांबाय। बेलाय माथो खाना सेंग्रा बिफायासो माने खेबसेबाव बिदि हस्पिटालाव लोगो मोनदोंमोन खाना मानसि खाना सेंग्राया बे गथ' फिसिगोन होननाया फिनो नागिरदों होननाया बे नङा होमबा? आयौ थावनो बैयाव माथो गथ'आ बुंदोंमोन दङ थारमाने बे खाना जानानैबो गथ'खौ फिमारदों बेनो गावनो लाखिमारबाय खोमा। ओइ आदा। औ सोरमोनबा? आं दे आदा बै सानसेखालि हस्पिटालाव नोंखौ लोगो मोनदोंमोन आं हस्पिटालावनो मावो। माबा आदा नोङो गथ'आ हौवासाना हिन्जावसामोन लायो नोंसाना? औ रानि नोंना आयदाखि। औ आयराखि न' नोंनो लाखिबाय आरोना रानिखौ? औ आंनो लाखिबाय दे। खस्थ'नो खाना मानसिबो जेनेबा आदा नोंथ' मेगनजोंबो नुला रानिखौ फेदेरनायाव खस्थ' जायो आरोना। बेनिफ्राय जानाय लोंनायफोराबोथ' नोंना थानोबो न' गैया खोमा। आयौ आदा नों माबायदि मेनेज खालायदों एसेबां खस्थ'नो मेगनजों गावनो नुवा माबायदि मावना जायो माबायदि लायो गथ'खौ मा खालायदों अन्थाव बाथावनो मायबाफोर मदद नांगौमोन नामा आदा? जेनेबा जुदि नोङो रानिखौ सोरनिबा आखायाव गथायनो सानो आं मानसि नागिरनानै होगोन आदा जुदि खस्थ' मोनदों नोङो। नाङा दे आगै दिनैनि सानावबो नोंदि आंखौ आदा होननानै बेखिनि खोथाखौ सोंफैदों बेनो आंनि थाखाय गोजोनथावना खोथा। नङाब्ला दिनैनि सानाव रावबो सोङानो। औ बेस्रा मानसियाबो खानाबो थानोबो जायगा गैया। आदा जेनेबा सानावथ' अखा बांखा सान्दुं बेफोरावथ' जेनेबा अखाफोर हाबोला प्रब्लेम मोनगोनलै आरो सान्दुङावबोथ' जेनेबा सान्दुङावथ' त्रिपालखौ होबाय दिनै अखा हाब्लाथ' सिटाव जोबगोन आदा। अबाव थायो नोंसोरो अन्थाव बाथावनो खस्थ'नो अबाव थाहैयो बेबायदिनो थायो नामा बेयावनो सिजानानै सानैजों? बांद्राय हाब्ला मन्दिराव थाङो आगै मन्दिरनि पन्डिताबो सिनायोना आंखौ थांनो होयो आरो जेनेबा बुंलांखायो अखाफोर हाब्ला थाहैनो हागोन दे होननानै बारान्दायाव थाहैयो। आरो मन्दिरनि गेजेरा माने मन्दिरथारखौसो खुला दोनाबाबो साइडनि खिनिया खुला नालाय गुवार जायगा बै सिथ्ला बायदि दङ बेयाव थिंफोर होखानाय माने न' लुखानाय नालाय बेयावनो थाहैयो बांसिन अखा हाब्ला। बे आदाखौ बर'जों बर' बेबायदि मदद खालायलायाबा एसेबां मानसि दङ रावबो मदद खालायाबो एसेबां धोनि मानसिबो दङ रावबो नायथ'नाबो आंनो माबा मोनसे थानाय जायगा बेबस्था खालायना होनो खोमा र' आंनाव एसे माबा दङ सिनायनाय बेखौ बुंना नायनो मा बुङो। आदा नोंथ' जेनेबा आंबो नोंखौ आदा होननानै बुंबाय नोंबो बिनानाव आगैयानो बुंबाय मोनसे मदद लागोन नामा नों आदा आंनिफ्राय? आं एसे मदद सहाय खालायगौमोन नोंखौ। माने आदा नों गावनि खोथाखौ सानाबाबो रानिनि खोथाखौ सानदों आरो रानिनि मोजांनि थाखायनो आङो बुंदों आरो बे खोथाखौ नों गावनिखौ सानालासिनो रानिनिखौ सानदो आदा। आं थारमाने दाबसे जायगा दङ नोंसोरो रानिजों नोंजों बेयाव थाहैनो हागोन आदा। दाबसे जायगा दङ? औ आदा बायला जिला देनाय जायगाया जेनेबा न'फोरा मोजां नङा बारा थेवबो नोंसोर थाहैनो हागोन आरो आदा। नंगौ नामा? मा जायगा अबावबा? जायगाया माबा आदा सानजामुखि होननानै बुङो। बेनिफ्राय बारा गोजान नङा दे आदा नों बारा खस्थ' मोननाय नङा थांलाय फैलाय खालामनोबो खाथियावनो। औ जेनेबा आं दा खिन्थाबाय नोंनो आदा नों थागोन ना थाला जायगाखौबो आं गाबोन फैबावगोन दे बेखिं फैनानै आं नों खेबसे खिन्थाबानो जाबाय आंनो थांगोन ना थाङा दिनै सानना नायग्रोदो खोथाखौ। आं गाबोन फैबावगोन खेबसे खबर लानो जुदि थाङो आं नोंसोरखौ लानानै थांगोन दे आदा। दिनै आं एसे सानबावनि। औ जेबो आथुर नङा सानना नाय आदा बिनि उनाव लासैनो खिन्थाबानो जागोन दे आंनो। औ आगै दे जागोन दे। र' बेनिफ्राय आं आगैनि मुंखौनो सोंनो बावबायना मा मुंमोन आगैना? आंना मुङा रंजालि दे आदा। आं हस्पिटालावनो मावो आरो हासबेन्डाबो हस्पिटालावनो मावो जोंहा सानैबो। अ दे रंजालि न' दे। आयै नों सिखिरिनि मोनसे खोथा नोजोर होदोंना होआखै? नोजोरलाय होदों र' मानसियानो माबोरैबा जादों मानसिया मा बुंनो फैसानि बाथ्राखौबो बेबायदि बुंदों नोंनि सिगाङाव बुंदों नामा? फैसानि खोथायाथ' गुबुन बे फैसानि खोथाखौ बुङाखै आं गुबुन खोथासो। गुबुन खोथा? मा गुबुन खोथा? गोबां मानसिफोरानो मेगनजों नुयो मोनथिबायबो जोंखौसो मोजाङै मोनथियाखैमोन। मा खोथा? आयै बे जोंहानाव थानाय दानसोराङा बेजों सिखिरिजों मोजां मोनजायो खोमा बिसोरखौ बयबो लोगोसे नुबाय थायोना मानसिफोरा। मा बुंदों नोङो? सिखिरिया बे दानसोरांखौ जोंहानाव थानाय दानसोरांखौ मोजां मोनो? सोर नुनाय? नुदों गोबाङानो ओरैनोथ' बुङाना। सेंग्रा मोनासै बियो बे न'खराव थानाय मानसिखौसो मोजां मोनबाय बियो। मादि आखल बेनाबो माखौ मोजां मोनो सोरखौ मोजां मोना। अबेनि सेंग्रा मा
अबाव न' मा जेबोखौनो मिन्थिया बे न'खौनो मिन्थिया न'आव साबेसे मानसि दं बिमा सोर बिफा सोर अबाव थायो जोंहानावसो थाफैबाय अरिजिनेल न'आ बेयाव बेफोरखौनो जेबोखौनो मिन्थिया माथो बेखौसो मोजां मोनबाय बियो माथो खालायबावगोन बे गथ'जों दा नोंसोर बिमा बिफा मोजाङै बुजायदो खोथाफोरखौ सिखिरिया आं बुंब्लाथ' बुजिखाया बे गिदिरखा सिख्लाखा मानसिखौ दा मा होनना बुजायनो बुजायबाखि बुजिगोन बियो नांज्लायगोनसै बियो गोसा गोसानो गाख्राव अबाव बुजिनो बियो एसेबां खोथा आगोलनिफ्रायनो मा बुजायबोखौ फंसेबो खोथा खोनासंखाया बियो आगोलबो बे फाग्ला दियानि सेंग्राखौ गोसोनाव बेसे रायदोंमोन आङो थेवबो खोनासङाखैमोन बियो गाराखैमोनानो दा आरो बे दानसाखौसो मोजां मोनलायबाय नोंसा बाबानिबो बिराद गोरोन्थि दङ जाना मोनला सेंग्राखौ लाखिनाङा खामानियाव लाखिनाङा होनना बुंखादोंमोन आं खामानिखौ मोजां मोनो रोङो होननानै लाखिबाय दा फिसाजोखौसो मोजां मोनजाबायना बिनि बेफोर जायखौनो मेखौनो मोजां मोनग्रा आखलखौ नुनानैनो आं हाबा हरखानो नागिरखादोंमोन बिखौ नङाब्ला उनाव सोरनोबा थांनांगौ सोरबा बायदि सेंग्रानाव थांफ्लांगोन अराय समनि थाखाय पस्थायनांगौ जानांगोन बे फाग्ला दियानि सेंग्रायादि मोजां मोनानो आयै बे दानसोराङारि बेनिख्रुइबो गाज्रिसोनो गाज्रि माबायदि गाज्रि नङा दा जोंहा सिखिरिया मोजां मोनो ना मोना बेखौसो नांगौ आंना मोजां मोनो बियो दानसोराखौ मोनो खोमा बेनिखायनोथ' बारि खना खना लोगो हमलाबायो जिरायना थालाबायो सानैजों लोगोसे आरो बिनि आखला गाज्रि होननानै गोबां मानसियानो बुंदों बियो गुबुन सिख्लाफोरजोंबो बेरायथिं बेरायनो बाइकआव बेरायथिंलाय आरो माबाथिंलाय माने गाज्रि आरो बयबो गाज्रि होननानै बुंदों सासेल' सिख्लाजों सोमोन्दो गैया बिना गोबां सिख्लाफोरजों सोमोन्दो दङ अ बिदिसो नामा बियो बेखौ मोजां सेंग्रासो सानदोंमोन आङो न'आवलाय माथो मोजाङैनो थायो मोजाङैनो देखायो बेनिफ्राय बिना मा दसजनसो गोसोथोनाय बिना आखलासो बेबायदि बिना आखल मोजां सानदोंमोन आं बेखौ मोजां दे सेंग्राया खामानिफोरखौबो मोजाङै मावो न'खरावबो बयजोंबो सोमोन्दै मोजाङै रायज्लायो गिदिरफोरखौ सनमान खालायो होननानै सानदोंमोन आङो मोजां देखायो माथो बेबायदिसो नामा बियो बे जायखौनो बेखौनो मोजां मोनग्रा हौवाखौसो मोजां मोनबाय होनबा बियो औवायै दा एसे जानायावनो नोङो सिखिरिखौ हमथाना लाखिखा मोजाङै बुजायनानै खोथाफोरखौ बुंबिनो नङाब्ला उनाव गोबाव जाब्ला सिखिरिया पस्थायनांगोन बे सेंग्राखौ जुदि बे दानसोरांजों जुदि थांनांगौ जायो उनाव पस्थायखागोन सिखिरिजों नङा र' गिबियावनो आं नोंसा बाबाजोंसो रायज्लायनांगोन आंनिबा बे दानसोरांखौ जोंहानि न'निफ्रायनो थांनो होनांगौ जेनेबा मोजाङै रायज्लायनानै आरो खामानियावबो लाखिनांला जेनेबा डाइरेक्ट होखारनो हाया दिनै होखारब्लाथाय खोथाया एसे गाज्रि जायो मायबा गुबुन खोथा बाहाना खालायनानै गुबुन खोथा बुंनानै बा गुबुन मानसि लाखिसिगोन बा मायबा सिगोन होननानै न'आवबो मायबा मोनसे बिदिनो प्रब्लेम देखायनानै बेखौ थांनो होनांसिगौ जोंनिफ्राय नङाब्ला सिखिरिया बेबायदिनो गाज्रिनि सायाव गाज्रि जालांगोन बियो बिजों थाफाबाय थाब्ला रायज्लायगोन र' आङो नोंसा बाबाजों खोबना दोननाय नंगौना नङालै ओंखामालाय खोबाखै माथो थैनो गिनाङा दे बेयाव माब्लाबाबो खोबालासिनो ओंखाम दोनफेरखाया आङो मैगं थाइगं ओंखाम ओंख्रि संब्लाथाय आङो खोबनासो दोनखायो थैजानो गिसोयो थैजानो गिनाय नोंखौदि हस्पिटालाव लानानै थांदोंमोन बावगारबाय नामा खोबालासिनो दे अमा बेदरखौ बै थिखा हासुनाय माने जानानै दा आरो खोबनाय खोथाखौ सोंनायखाय बेबायदिसो बुंदोंना नों जानोबा जालै खोबिफोरखौ जानानै बाब्राबलायबाय था हस्पिटालाव थाङो मायाव थाङो उदै सादो मादो गागबाय था आंनिखौबो खोबालासिनो दोङो ना दे नोङो खोबि बुस्थु आंनो होनाङा दे खिन्थु नोंखौ फोथायनाय मोनथारोलै आङो खोबाखैसो नामा इबा मानसिया बै खोबदोंहाय बालनि बाल हौवा गाख्रबाय थायो खोबदों होनबा मा बुजिया नामा सानसे खामलांबाय आरो बेखौनो खनले खालायबाय थागोन नामा खोबाबो जानो हानाय नोंजों जेबो गेरेन्थि गैयालै मानसिया फोथायनो हाथारलै आं नोंखौ जायाबा था पापिवा गाख्रबाय थानो बेयाव एथ' खस्थ' संनानै दोनदों बेयाव जायाबा था जागोन र' जागोन खोथाखौ नंखागौसो होनदों आङो खोबालासिनो दोनदों होनना बुंदोंलै खिथु आंनि ओंखामफोरखौ हे भगबान फंसे खोथाखौनो बेसे बुङो हर आं जाना देखायगोन हर खोबदों होननानै बुंदों माबा बेखौनो गाख्रबाय थादोंहाय बे पापि थिखिगाफोराबो पापि थिखिगा पापि एन्जर पापि कक्रस मा बेफोरो बिसिनि थाखायनो आंहासो सान्थि गैया जादों सारा जेरावबो खालि इसिङावबो न'आवबो खिलानाय बिसिनि खि गोजा बालनि जेराव थाङो बिसिनि खि हासुदै सारा साफा खालायबाबो बेनो खिबाय थायो बारे बे कक्रसफोरा बे थिखिगाफोरा बिसोरलाय मा जागोन आरो खिगोनानो बिसोरनियाबो न'आ बेनो जोंफोरनि न'खौनो जोंफोरनि न'आव थानायफोरखौनो बिसोरबो गावनि न' सानो बेनिखायनो गिदिंलाबायना खियो आरो हासुयो मानसिफोरा बेनिखायनो जाग्राफोरखौ खोबै दोननांगौ खोबालासि दोनबालाय बिसोर खिना गालांगोनानो बिसोरबो जानाय बुस्थु नागिरबाय थायो संग्रा मानसिया इसिङाव थाग्रा मानसिया सानफ्रोमबो साबधान जानांगौ साबधान बेफोर बुस्थुनिफ्राय गथ' गथाय हौवा हिन्जाव जेसेबां न'खरनि फेमिलि थायो बे संग्रा मानसिनि सायावनो दिपेन्ड जाना थायो बियो जुदि गाज्रि मायबा खालायो माने जुदि खाथोन गैया बे इसिङाव संग्रा मानसिया बे थैगोनसो बियो थिखथिखा हासुदै जाहोनानै नों बायदि
दा बे फाफि बुस्थुफोरा बे फाफि जिनिस थैनो रोङि एम्फौ गोनांफोरा बिसोरबो दा जाफैना खि हासु दा बेयावबो आंहानो दाय जाबाय नामा माब्लाबा फदनो बावगारो माथो खालायबावनो बेनोथ' बुंदों बावगारनाङा बेफोरखौ बुंबाय थानांला आंनि सिगाङाव हाथाइनिफ्राय गाबोन मंगलबार हाथाइ ना हाथाइनिफ्राय लाबो बै माबाखौ बै कक्रच बुथारग्रा थिखथिखा बुथारग्रा मा मोनो मा मायो लाबोजोब एखे फोनलाना दोनजोबगोन आं वाल सुवाल गारनानै एक इन्जुर जिं जिं एक सा सिं मा दङ आङो फोनलाना दोनजोबगोन साला फाफिफोरा थैथोंसै साला जोंफोरखौ बुथारनो नागिरदोंना साला बिसोरनि थाखाय सान्ति गैयै जादों दसे समबो थाखोन होआलासिनो बुस्थुखौ दोननो हाया जादों साला इसिङाव दसे सम मायबा एरनानै एसे थान्दा जाथों होननानै दोनलाङो बेयावबो माब्लाबा एखे फैयोसो थारमाने बिसोरसो खांखां दसे सम साला जेबो थाखोन होआलासिनो दोननो हायालै गुसु जाथ'नो होनोबो लाबोदे खिन्थु लाबो थिखथिखा बुथारग्रा मा मोनो हाथायाव लाबो खिन्थु बुथारगोन आङो बिसोरखौलाय बेसे बुथारनो दिनै गाबोन बुथारगोन आरो जोनोम मोनलायगोन मानसिया जेरै जोनोम जाबाय थायो बिसोरबो बिदिनो जोनोम जाबाय थागोन बेसे बुथारनो हानो नोंलाय नोंनो साबधान थानांगोन है नोम्फा खर'नि जात नोम्फा खर' साबधान आंखौसो बुंबाय थायो नोम्फा होन है जानो बाजा जायाबा था बालहुआ गाख्रावबाय थायो बान्दर मोखाङा नोंसा आइ आरो बाबाया आंखौ गाज्रि सानदों जानो हागौ नोंसा आइ आरो बाबानि सिगाङाव आं मोजां जाना देखायनांगोन आरो आं अब्लासिम नोंसा आइ आरो बाबानि सिगाङाव मोजां देखायनो माने मोजां जाना देखायनो हानाय नङा जेब्लासिम नोंनि न'आव नोंसिनि न'आव बे अख्रां आरो हाबिलाया थागोन मानोना बिसोरखौ नोंसा आइ बाबाया नोंनिख्रुइबो बांसिन अनो गावनि असे फिसानिख्रुइबो बिसोरखौसो बांसिन असे सानो अख्राङाबोथ' फिसिनायसो आरो नोम्बाजियाबोथ' बेथ' बिधबासो जेनेबा बिधबामोन माने बिधबा जाबाय नोंसा बाजैमोन बिधबा जाबाय मा बुंखो बे फैसाया माब्ला फैगोननो माबा खबर मोनदोंना नोङो माब्ला फैगोन खबर मोनाखै जायखिजाया फैगोन आरो 50 लाखानो फैमारगोन ना औ बेबायदिसो बुंदों माथो 50 लाखानो फैगोन होनदों माने फैसाया बे बोसोरावनो फैगोन ना फैया सना ने गोबाव जागोन फैनाया बे बोसोरावनो मोननांगौ मानोना बेफोरबायदि फैसाफोरखौ बेबायदि थाबनो मोनखायो माथो गभर्नमेन्टआ थाबनो हरखायो आंनिबा बे बोसोरावनो मोनगोन नै आं मा सानदों सना मानसिमोना फैसाखौ मोनब्लाथाय जेनेबा माबायाथ' नाङा होननानै बुंखाबाय आइ बाबानोथ' नांखायानो आरो माबा बे लैथोआ बेनोबो नांखायानो आरो हाबिलानोथ' होखाया जाबाय गासैबो माने थाङै थुङै आंनिसो जाखागोन फैसाया आङो मा खालायगोन गंसे गिदिर इनस्टिटिउट खुलिगोन पार्लारनि बेनिफ्राय बेयाव माने मानसि लाखिगोन आरो बेनिफ्राय आं जागोन मालिक बिगोमा जागोन आङो मा बेफोरखौ सानदों नोङो माने बेबायदि खालाय आरो नङा खालायगोन सना खालायगोन थारमाने मा बेखौथ' खालायखागोन नोंनि सिमां नोंनिनो फैसा नोंनि बिदानि फैसा बेखौथ' खालायखानांगोन ना जेनेबा नाथाय जोङो थांगोनबो नालाय फैसाफोरखौ एसे नांगोनबो जेनेबा जमायावबो माने थानांगोन दाबसे जायगायाव थाहैगोन जानाय लोंनाय मानाय बेफोरावबो खरसा नांगोन ना नों जुदि बे पार्लारनि मुङावनो इनस्टिटिउट ना मा खुलि होनो बेनि मुङाव जुदि जेनेबा नों फोजोबजोबो मा खालायगोन माने फैसाखौ नांगोन ना आखायावबो नों टेनसन दानाङा सना आं माने गासैबो खोथाखौनो आं सानखानानै प्लेनिं खालायखाबाय हा एसे बायगोन जोंफोर ओमफ्राय हा बायनानै बेयाव थाहैनोसै बेनिफ्राय 5 लाखसोनि हा बायनोसै 5 लाखसोनि न' लुनोसै बेनिफ्राय बिदिनो जानला मोनला खरसा बेबायदिनो 15 लाखसोनि खरसा खालायनोसै बेनिफ्रायथ' आरो इनस्टिटिउटआवबोथ' फैसा नांगोन इनस्टिटिउटआव जेनेबा 30-40 लाखसफोर बेबायदि गारनोसै मा जाम्बिसिला बेफोरखौसो सानदों नोङो जायखियानो साना मानो बे फैसानि नोंबो गरसेबो मोना आंनिसो फैसा बे 50 लाखखौ आंसो लागोन नोंनि साननायाथ' बिराद मोजांखा सना नों माने फिउचारखौ सानदों आरो ना थेवबो माने मोननैसो बुस्थुखौ नोङो काट खालायदो जेनेबा हा बायनाय आरो न' लुनाय बेफोराव बिराद फैसा थांगोन सना आरो गोबां खरसा ओंखारगोन बेफोरखौ इयुनावबो नायगोन जोंफोरथ' पार्लार इनस्टिटिउट गिदिर खुलिखागोन नालाय बेयावनो थाखा फैसा फैखागोन जोंफोरना बेयावनो प्रफिट जाखागोन जोंना बेखायनो जोंफोरो गिबियावनो रुमावसो थाग्रोनानै बेफोरखौ खुलिगोन इनस्टिटिउटफोरखौ मिथिबायना न' बायनाय हा बायनाय बेफोरनि खोथा गैया सना फैसाखौ सेभ खालायग्रोनांगोन जोंफोर सेभ खालायनायनि उनावसो फैसाखौ डाबल खालायनायखौ जों नाजानांगोन गिबियाव न' बां लुनानै फैसा खेरायब्ला फैसा गारोब्ला जेबो लाब जानाय नङा सना बेबो नंगौ नंनायालाय होमब्ला मा न' बायनाय जेनेबा हा बायनाय आरो न' बानायनाय बेफोरखौ ड्रप खालायनोसै नामा औ सना बेफोरखौ दोनथ'दो बेफोर इयुनाव जागोन ना रुजु रुमु संसार जालांगोन जोंफोर सानैबो खालि नोंनि इनस्टिटिउटखौल' खुलिनायनि माथा माने बेखौल' सानदों नोङा
बेयावनो गोबां फैसा खरसा थांखागोन नोंना 40 लाख 30 लाख बेयावनो थांखागोन आरो नोंथ' आं मोनथिनो जेबो जेनेबा बेफोरनि कर्सबो लायाखै खोमा नों बायख'नानैसो मानसि लाखिनांगोन सेलेरि होनांगोन औ आं खालायाखै बेफोर कर्सखौ आं सानदों आरो आं खालायाबो आंनाव फैसा दङ आं मानो खालायनो जा माने आगोल खालायनो सानदोंमोन नाथाय दालाय मानोथो फैसा मोनगोन बेफोरखौलाय मानो खस्थ' खालायनांगौ जाखो देनां जायखौ लाखिगोन बिसोरनिखौनो नायै नायै आंबो सोलोंसिगोन मानसिफोरखौ आं दरमा होनानै लाखिसिगोन साब्रै साबा औ नोङो भेरि भेरि स्मार्टखा सोना सिखिरि हले नोङो फैसाखौ हाबिला मोननोल' होथारनाङा बाखि गासैबो मेनेज जानांगोन सना होआ बिसोरनो गरसेबो होखाया होनना बुंदों आङो गरसेबो होखाया बिसोरनो जुदि होयोबा सुइसाइड खालामना थैखागोन आं बिसोरनि सिगाङावनो सुइसाइड खालामना देखायखागोन आङो नङाबा आंखौ सिनायाखै बिसोरो आंखौ जुदि बिदि खालायोना आंनि खोथाखौ जुदि खोनासङा बिसोरो आंनि खोथाखौ खोनासङालासे जुदि बिसोरो हाबिलानो फैसा होनो नाजायोना फैसा होनो नागिरोना बिसोरनि मेगन सिगाङावनो आङो थैना देखायगोन बिनिफ्राय गाबबाय थाथों बिसोर साला फस्थायथों बे फाग्लि सिख्लाया जानला मानला सानोलै नों थैब्लालाय आंलाय फैसाखौलाय माबोरै मोननांगौ नङा सना बिदि नङा नों थैब्लालाय आंहालाय मा जानांगौ सोरनि मोखांखौ नायनानै सोरनि समायना मेगन थाइनैखौ नायनानै थानांगौ जागोन आंलाय नाङा सना बेफोर थैनाय मानाय खोथाखौ दा बुजिखा फैसानि थाखाय मानसिया थैया आरो नों जुदि थैयो नोंनिसो गोरोन्थि जागोन मोनथिबायना नोंसा बे हाबिलाया देरहागोन नों जुदि थैयोब्ला बेखौनो नाजाखागोन हाबिलाया नों थैनायखौनो नाजाखागोन जेनेबा फैसाखौ लानानै नोंखौ बेबायदि सुइसाइड खालायगोन माबागोन बेफोरखौ खोनाब्ला थैथो होननानै बांद्रायसो माबा माबि खालायगोन बियो नों बेफोरबायदि उल्था दा खालायसै सना मालाबाबो थैनाय खोथाखौ साननाङा नों खालि नाजाल' आरो नाजानाय नङा सना फैसाखौ जुदि होआ होननानैबो बुङो जोंफोरा लामा दङना सानैबो खावनानै खारखोमालांगोन सना मोजां मोनलायनायनि थाखाय सानैबो माने जुदि आरो बायसान्स बुंदों आं बायसान्सनि खोथायाव बुंदों जुदि होआ नोंनो होआ होननानै बुङो फैसाखौ नोङो उफाय गैयाना जों सानैबो खावनानै अबावबा खारखोमालांसै गुवाहाटिफोराव गिदिर सिटि जायगा नंगौ गोबां जायगा दङ खारखोमानानै ओजोंनो बिजनेसखौ स्टार्ट खालायनोसै सना मा बुङो औ बेबो गाज्रि नङा बेबायदिनो खालायनांगोन होनब्ला औ सना लाभ इउ सना Love you too, baby.